मोनदों जोंहा जों सानजो खारनि साइकेल लानानै नि फुर' बे सोरबा इदि दांफेरनो मोनदों फुर' बे खोनानि नै हामबा एसे जोंनि ग्रुप माखाया दिनै राननायनि आजावर नै बुरजा मानो नांगौ नोंसोरनोलाय नालायथि नङा थांलाय फैलाय रावनिबो आखायाव थाया नालायथिथ' माबानि शिब फुजानि अफार मा बायगोन शिब फुजायावलाय पानसु पानला होगोन बायनाया देलायग्रा लागोन बडिसो जानि जाबाय दे अफ खालामबाय